ত্রিপুরা মথানি এগেনস্ট गोबां बर' गोबां कक साइ दङ যারা সিসি মাংসি দল সাথে নরক নুখনা थांनायाव बुबागानो खागलाबो दुमुय ताबो वाइसेनो गमनि मा थांका ओ माय गोबां सिसि मांसि दल दङ जिनि बुबागानो मुक्ति खिलायनो र 2021 एडिसि निर्वाचननि सिगां आइपिएफटि रो मखल मुक्ति खिलायगा खरक सापाने एमडिसि पासं लिया पाताल कइना बुबागानो मखल मुक्ति खिलायगा उसकां कानारो बुनि जे खास बरक ত্রিপুরা মথ সারেন্ডার মারিকা জয়নিং খাইমানি প্রমাণ দङ সুরাই সাইকে आरनि जे টিপিএফ तमाइर अम्पे आमजायो টিপিএফ नि गाटी हिंगाके जतनो साइमानो सरबं कामी अमरपुर सरबं बुखा आरांखा सबसे টিপিএফ गाटी करा आ सरबंग ताबक টিপিএফ माइसलाम बुझले हाय गरि मानु साबतं साबकरे एक समय जों मानसुगै तंमानि आव টিপিএফ बतला नांगौ जिनि दफा जिनि जातिनि बागै बर' बुकक साइ दङ कायसा पन्चायतफोर बर' सामरक दं कायसा पन्चायतफोर बर' नायकिनि खायदों होनै तंमानि किन्तु इ पाताल कइनानि बुनि जे पलिसि बुनि जे नाहार मुं चायानि बागै बुनि টিপিএফ नि बर' पर्यन्त ताबक টিপিএफ दंलिया টিপিএफ आकारि फेरिका गासै अ सातुं जरावो आंखा खायो सातुं न केबो केबें जायगा हेनै आंगे हिमाले सातुं तो चिनि बागै बेलेनो काहाम जेरायफ्रो मा बाबु संबाय दैतुकुना सकां फग बाय मालिस खाय सातुं वसे फानै आग्रान फानमाय के फ्रानजागै दं तावनि बागै फ्रानजा हिमाले ভিটামিন ই मानफो आसले कुबिनो सातुं चिनि बागै बेलेकन काहाम अपना नरता केबिं जाबि आंसासि किसा सातुं कोंना मुसुमाने हाके तांजां नुखाबा और से आसु से उनका बावसा केबं जाय तंका साकलमनो से आं केबं जाय मा तंगाय जिदाबु जाक बेलेबेलकन हामबाय चिनि सीएम सारनो आनो तिनि तुइ फेमानि बागै तै चिनारो फाइमाजा फाइजल जत्तो लीडर्स जत्तो नि बुमुं खना थांलिया जत्तो आनि जबानि चिबाय तै खुलुमु याफारो फाइमाजा फाइजल जत्तो अकला चाकरा साक चलाय जत्तो आनि पाइपले हामबाय जबानि चिबाय तै खुलुमु याफारो एक्चुअली आं तिनिरो सफैमानि कायसा खूब ताम सानाय लामा कासुय बुखांखाय जे बुनाय फाइन सालजाताय इसे लामा कासुय बुजागो हिमाहाय मियाफ्रो जिनि सीएम सारनो आनि अम्पियत लां थांका बन बहान बाय माय फातिसा सारिखा इंकाय सापुंनो गुरि रिका इंका बाबो तिनानो आपने उसुलाना बागै दे तुइ फेगा साइमालिया याबा जाक आमाय मियाफानो तंखना हायफानो किसा वानसुं फाइजाव मा सागाइसे बेलेबेलकन हामबाय माया फारो तिनि जिनि बुबाग्रा नि तुइदुलमा बाय अरो अ दार्जिलिं कामिनि लुकुरंनि खावो आमुसुके बयतो तंमानि बागै जों तिनि थानसानि बागै जबा खायमानि अबो चिकन साकगिया जों सालपतिनो थानसा हिनि चिरिगलायो याबो 70 बছर थानसा हिनि सावै जे चिरिगि फाइनेरो बुमसुक थानसा ओंगै माखा बुमसुक थानसा खलाय माखा बरक आबनि कुनु हिसाब नारगिया याबो नरक अबनो पुइला आंखना अबनो पुइला नुखना जे जिनि थानसा इलेक्शन जराया ताखरो बुखरो जों इलेक्शन नि फ्र सिमि थानसानि कक्साया जिनि थानसा जों जे गोथां तकसा जिनि खुगुंथं जिनि सामुंथं समस्त जागानि जिनि थानसानि सामुंनानो नुनाय कक बाय सिमिया सामुं बाय बायनो जों माकिना खलायदों आनि यां अम्पिनि बरद लुकुरो जे साधारण बुता तंनायरो कर्म कर्मीरो बर जतसि माहिनो